so welcome to my Trible vlog video YouTube channel. लोगोफोर नै जोंनि उदालगुरि स्टेशनाव ओरैबायदि अखा हादों दायो अखायानो अखा लोगोसे बारानो बार आधा घन्टासो जाबाय नोगोद बार जोंनि उदालगुरि स्टेशननि बाइक पार्किं बाइक स्टेन्ड नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ दा नै आं बाहेरायाव एसे दोननो नागिरदों माबायदि अखा हादों ओरैबायदि अखा अखाजों लोगोसे गोबां बार बारनो हमदों जेरै लोगोफोर नायना ला बेनो जाबाय उदालगुरि स्टेशन पार्किं एरिया ओरैबायदि अखा बारानो बार खिन्थु আচ্ছা ओके हाय আপনার নাম তো বলছেন ওর নাম তো বাপন বাপন আপনি এর কি করেন ওই রিক্সা চলায় টমটম আজি যে ইমান বৰষুণ কিটাৰ পৰা আহিছিল বৰষুণ তো যে মোটামুটি আধা ঘন্টা অলপ বৰষুণ কেছে তাতকে বেছি আছে না অলপ কম আছে এতিয়াতো বাঢ়িছে আৰু বাঢ়িছে আৰু বতাহটো কমিছে কিন্তু বৰষুণটো বাঢ়িছে থ্যাংক ইউ दा नै आरो आं सासे मानसिखौ सिनायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांनि मुङा मा बुंलाय आंना तिरन नोंथाङा बेयाव मा खालामो सिख्लाफोर रोगायो माने खम खालायो आरोना दा बेबायदि अखायाव नोंथांमोना भारा बुनायाव एसे प्रब्लेम जायोना जाया प्रब्लेम जायो ओरैनो बेसेबां गोबावसै बे अखा हानाया आधा घन्टा जाबायना दा बिनिफ्राय बांदों ना खमिदों अखाया बारा जादों गोजोननाय थाबाय वाव अखा वाव वाव बाहेरायाव थांनाया नै खाथियाव थायो ओरैबायदि बारजों लोगोसे अखा रायज्लायगोन लोगोफोर नै सिङाव माबायदि दै हाबदों नै